vlog video. Asam में दिखा नहीं रहा है ना हमने. Asam में दिखाएगा. Asam bom no bro. Ayo di mana? Ada kan nyetrum juga nggak dia. Hello लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ जों बहा थांनो नागिरदों जों दिनै आन्ध्र प्रदेशआव दखान थांनो नागिरदों चलो लेट्स गो लगाय खामानि मावनो दा नोंथांमोना नायलांबाय था जों मा लायगोन दखानाव नोंथांमोननो दा देखायगोन आं दखानाथ' जेब्रा हिन्दीखौनो रायलायरा नोंसोर दा जों रायलायनायखौ नुबा मिनिनानै उदै बिगुर सायाबा उफाय गैया दखाननिखौ दा नाय नोङो जों माबायदि रायलायनांगौ जायो आन्ध्र प्रदेशआव माने हिन्दीखौथ' रोंखाथारा दा जों थांगासिनो दखानाव नोंथांमोना थांनांगोन बा मिनि हाबनानै सेस जाखागोन बबाव बबेजों रायलायनांगौ जायो माबायदि रायलायनांगौ दा नोंथांमोना नायलांबाय था थोदो बिदिबा मोनथारसिगोन थांगासिनो नै आन्ध्र प्रदेशआव माइ गायो लोगोफोर नायनोबा दाबो मोना लोगोफोर गोजान साबानो एसे थाबायनासो फैनांगौ नै थाबायनासो थांनांगौ हेलौ लोगोफोर फैनायावनो थाइजौ बागान गायनाय नुबाय नै थाइजौ गायगासिनो बेयाव माने थाइजौ बागान खालामगोन आरोना दा नोंथांमोननो खाथियाव देखायनानै नंला मानोना जों दखान थांनो नागिरदों एसे मोनानो नागिरबाय हाखु दाखु जाबाय चलो लेट्स गो लागाव हेलौ लोगोफोर जों दायो फाइनालि लामाखौ सफैबाय नै मैसो थुफैदोंमोनलाय दायो ओरै थांनांगोन जों दखानाव गंसे दं बेयाव माने मैगं थाइगं मोना जों ओरै थांनांगोन थांनांसिगोन थांबाय थानांगोन आरोना जोंनि बायदिसो थायो टाउन एरियाबाबो एकदम जाब्ला जुब्लासो थालाबायथारो आरोना बिसोरो हेल' फाइनालि जों मोनहां जाबाय थांगासिनो मोनथारसिगोन आरोना दखानखौ नोंथांमोना दा नायबा नायदोल' दखानिया माबायदि रायलायो थारमाने मिनिनानैनो सेस जागोन चलो राइटजों थांबानो मोनबाय आरो मोनथारनोसै होबाय दा नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम नायबासो बुजिगोन आरो नुगोन जे आन्ध्र प्रदेशआव फैबा माबायदि रायलायनांगौ जायो जों आसामनि मानसिफोर नङाबा आउट देशनि मानसिफ्रा गावसिनि भाषाखौथ' गावसिनि भाषाखौ रायलायखायो बिथांमोना जोंथ' फैनानै मा होनो बिसोरनि भाषाखौथ' जोंथ' रोंखाया नालाय दा माने इयावनो सौग्रावलायनानै जानला माला बबा बबिसो रायलायनांगौ जायो आरो दा नोंथांमोना नायलांबाय था फै नैबे दखानिया एसे हिन्दी रोङो होननाय खोनानाय बायदि एसे ओंखायनो जों बेयाव फैदों माने हिन्दी एसे रोङो होननाय खोनादों आरो दा होमबाबो नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम चलो ओरै थांनांगौ एकदम मोनफैबाय दा फाइनालि दखानखौ नैबेयावनो दखाना लोगोफोर नैबे दखानिया हिन्दी रोङो ओंखायनो आं हिन्दीनि बिबाय बुजियो आरोना हिन्दीखौ ओमफ्राय माने आं मा होनो बिसि लोंग्राखौ लाबाय
मोननै लानो नागिरदों आरो लोगो सासे दं नालाय बेनो मोनसे आदाया जोबोद मोजां नायलांबाय था नोंथांमोना $10 लायो बियो Vlog video. Sampai di kami mana? Sampai di kami. Sambung no bro. Benar dukanya berat moजां adiknya. Sampai di itu plus. Net. Kontak. नायलांबाय था दा नोंथांमोना यासोला गांहाबथारना दंमोन होगासिनो लोंखुमानाया बाबा देन्जारलै दा नायबाय था दा फैबावगोन मैगं बायना लांनो दा माने लोगोफोर फैगासिनो बेखौनो जों नेबाय आरोना ओंखायनो जुस दसे लोंथ'बाय नै दसे जुस लोंनानै थाथ'बाय आरो दा एसे फैबाथाय जों मैगंखौ लानोसै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरखौ नेयैनो मोनालायलांबाय दाबो सफैया माथो मारै जाखो नेगासिनो दाबो सफैया दसे नेबावनि नायबाय था हेलौ लोगोफोर नेयैनो मोनालायलांबाय दाबो सफैया ओइ फैगासिनोलै सफैबाय एबार नै मोनाबाय आरोना नेयै ओइ थाब फै नायबाय था जोंना लोगोफोरा माबायदि देखायगोन आं नोंसोरनो अ फैगासिनो थौ मैगं लाया इयाव बुरिया रान चलो थांनोसै जोंहा दखानाव फाइनालि जों दखानाव सफैबाय मैगं बिलाथि बायदिसिना लानो नागिरबाय आरो लोगोफ्रा नै जोंना फंबाय बावनासार होनो बेखौ केमेराखौ दायो बेलाथि लानोसै बेलाथि आलु बायदिसिना लानोसै आरो बे दखानाव देखते बासिबाय खै केजि लानोसै बेलाथिखौ आइया मिनिबायसो अच्छा हमको सिखा रिया है अच्छा केजि लायो होनाङो 2 केजिसो केजि लानायनो जोंना सोबाय मा ओंख्रि जानाय दहायो गरम थागिबानो आरो यार बुहुद गरम ना गरम मोनदों नै इयो लानोसै लागासिनो बासिगासिनो ओरै आलुबो बारायगासिनो खै केजि लायो आदै 20 किल' लानोसै 20 माने मा लोगोफोर 20 केजि दायो सोखांजोब्बाय सुनोसै जोंना मादैया दाबो सुवाखै नै हानाय सुसिगोन आरोना माबायदि दा एसे सुखांनानै दा रायज्लायगोन र' आं दा हराव उन्दुनायाव जानो बेखौ फाकेनो लांगासिनो उन्दुनायाव ख्राब एन्जर बायदि जाबाय थानांगौ ना लोगोफोर लागासिनो दखानावनो र' आदैमोनखौ देखायना एसे बिलाथिखौ तेलुगुनि मा होनो सोंनो र' आं इसको तेलुगु में क्या बोलते हैं अन्ना
इसको क्या कहते हैं तेलुगु में? टमाटर टमाटर बेखौ टमाटारानो होनो लोगोफोर बेखौ माने इंलिसनि बाहायो आरो ना इसोर टमाटार होनो थाव लानांगोन एकलिटार लानोसै वन वन टमाटर एसे इंग्लिस रोङो ऑयल दीजिए ऑयल 1 लिटार 1 लीटर पाम ऑयल सनफ्लावर सनफ्लावर दो नेक्स्ट नेक्स्ट यस यस ऑनियन ऑनियन 1 केजी किलो सामब्राम गुफुर लाबाय आलु थाव बिलाथि लोगोफ्रा लागासिनो आं नेनो बालायलांबाय लागासिनो मा थांगोन जाबाय रुमाव बिराद गरम बोथोरा माल लानानैनो जोबोद मोनाबाय लोगोफोर जों दायो रुम फारसे थांबाय थाबाय नोंथांमोना भिडिअफ्राव नायलांबाय थादो जों दायो रुमाव थांसै जोंनि रुमखौबो देखायनोसै जों दायो थांगासिनो रुमाव थांगासिनो आरोना बोलो हा माबा मोनसे बुंगासिनो जों बुजियाखै ना